फिथा जाग्राफ्रा हनै चिरां फिथा जाग्राफोर गासिबो नै फिथा जाफैदों लोगोफोर जोङो हाखुनाव न' खाथियाव न'नि गोजा ज'नो फैदों लेंहरबाय थानायखाय नै बिखुनजो दङ साफा जायो बिसोरनि न'आ मालाय नायनो फुजेन साफा बिबार गोजा लिरजोबथारो नै मालाय फिथा मोनबाय मा मा फिथा होनो बेखौ मा मा होनो खोन्थालाय नामखौ मिथियो जाग्रोनोसैलाय लोगोफोर नै गुदुं गुदुं फिथा। जासिगोनबो नामा बिदिनो गिदिं गिदिं बिसोरो खेबहैयो नामा? হৈছে एभरिवान खुलुमबाय लोगोफोर नोंथांखौ आं गोदान मोनसे भिडिअ आरो बरायलायबाय लोगोफोर जोङो हारसाफोरनाव फिथा जानो फैदोंमोन आरोना लिंहरबाय थानायखाय बेरायनो ओमफ्राय फिथा जाबाय फिथा जासे जानानै नै लाना फैबावबाय आखला जि गाज्रिखाना जोंना बिबोनांजों आंजों थांदोंमोन आरोना लोगोफोर गय जादों आं लोगोफोर गय गाइखेर दाखा जादोंमोन नालाय गय जादोंमोन सानजौफु जालायलायबाय दहायनो थांदों जोङो ओमफ्रायहाय न'आव थांगासिनो जों दा ओमफ्राय नाराबारि गेजेर गेजेर बै नालाय न'आ बै माइहुं लुनायानो ओंखायनो लामाजों गिदिङालासिनो जों ओरै फैबाय आरोना सर्टकाटनो मोजांथार गारि गाखोलायनाङा। सान्दुङा जि गोसा नै लोगोफोर आंना खामानिया जालायबाय न'आव फैनानै जाहांलायबाय रेसानो गैया आरोना आं मिथिदे दसेबो बेरायनो मोना आङो जिरायनो मोना दसेबो बेफोरखौ खामानिया माथारलाय जोबलायबायलाय गुमा बिदैया ओंखायनो बाबाबो गलालाय मावना लालायनांसिगोनलाय बिदिनो दिन थांसिगोन आरोना नै एकदम मा होनबावनांगौ जाखोथाय बेफोरबायदि लाइफखौबा मा होनबावनांगौथाय जि गालाय गुजाय जाना दं न'फ्राबो इसोर थैखागोनसो माला जोबस्रांबावगोनथाय बेफोर खामानियाबो। मोनागुलायबाय लोगोफोर दासो टिउसन हगारखांनानैहाय आं लामायाव फैदों आरोना एसे बेलासिनि बार जानो। माथो सानदों नोंसोरलाय? नोंसोरलाय माथो आंजों जेबो सापर्ट खालामानो आनै होननानै एसे रायलायना होनांगौब्रा। दखान थांगासिनो लोगोफोर आङो मेथाइ जानो सानसेमानि। मा खालामदों? अर सायदों? जोंनाबो लामायाव बुरजा जालायबाय सावलायनांसिगोनलाय। लोगोफोर मोनाबाय आं दा नै मोनसे जोबनायखाय बेलासिनि ओंखाम ओंख्रि संनाय टाइम जालायबाय लोगोफोर। टाइमखौनो मोना बेबायदिनो मावलु मावलाजोंनो माबायदि सानसे जोबलाङो आन्दाज मोनलायलाया लोगोफोर टाइमखौनो पात्ता मोनलायलाया आरोना माला माला सानसे जालाङो। आरो दाथ' सानबा गुसुंबो जाहैबाय नालाय लोगोफोर ओंखायनो आं दसे बेरायनो फैबाय आरोना मेथाइ जानो लुबैनानै। ओमफ्राय आङो लोगोसेनो भिडिअखौबो दिनै भिडिअखौ बावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनोबा बांसिनबाबो जोबजासिम नायलांबाय होननानै। लोगो मोनफिनगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ। बाय बाय दिनैनि थाखाय।